Hi, hello, खुलुमबाय, welcome back to my YouTube channel. So, दिनै मर्निंआवनो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय। नै जों आबैया माइरं सुगासिनो फुङावनो। आबै, गुड मर्निं। दाय माइरं सुगासिनो आबैया दायो। गाइसमोन। आरो आबौआ नै आरो रिअ'आ नैबे जाबाय आं फिसिनाय सैमा दै बेनि मुङा रिअ'। गाइस नै जों आबौआ बाथौ लगायनो नागिरगासिनो दङ। नै बाथौ लगायहांदो। दिनै समबार बाराय माने नालाय दिनै जोंहा मोनब्रै बारायाव बाथौखौ लगायो आबौआ। समबार आरो मंगलबार, बिस्थिबार आरो सनिबार। बे मोनब्रै बारायाव लगायो। मात्र सप्तासेयाव मोनथामल' बाराय थायो। बिदि जानाय लोंनायनि आरो ओमफ्राय खदाय दिन निरामिस। बाट बांसिनानो मेक्सिमामानो जोंहा भेज जायो। बांसिनानो भेजिटेबल बिकज द भेजिटेरियान फेमिलि। नै जों आबैया माइरं सुगासिनो। मा ओंख्रि संहांदों मिथिया। उन्थिनायखौनो लाखादोंबा आङो। नै जों अर सायदोंमोन जोङो दहाय। खान्थानि अबस्थाखौ नायाखै मानो खामजोब्बाय। ओमफ्राय माने दै गुदुं फुदुंलायनानै दुगैयो आबौमोना खिन्थु आं दुगैया दै गाइस। आं दुगैया। आं दै गुसुजों जायो आंना दै गुदुं फुदुंलायनाङा आरो। जों आबौआ आर'ज गाबहांदो। बेफोर हाया गोदानसो लाखिनाय, दाख्लैसो लाखिदों हाखौ। आरो नै बेवहायबो फोजोब्बाय सब फिनिशिं। नै जों आबौआ मिनिदों। माने सारलानो नागिरदों गाइस नोंथांमोनखौ दैजों गोथार खालामनो नागिरदों आरोना। जानो हागौ बिथाङा एसे मेंनाय मोनदों बाथौ लगायनानै। सोर? नै जों रिअ' नुवाखै रिअ' होनबा फैलायो। वाव एन्टि भाइरासनि बिजि थुनांगोन सैमाखौ। धोत दलद था रिअ'। मा दलद थाया नोंलाय? लामायावसो नेबाय थानांगौ, न'आव थानाङा। लामायाव नेनांगौब्रा। ओरै मोखांखौ एसे नायना आङो रिअ'नि मोखांखौ। एसे नायना हो। वाव होनना होदो दे। होन होननोबो रोङा साला। रिअ' गिदोयो सासे फैनायखाय। ओइ रिअ' खारबो इसे थांनाङा होजागोन नोङो हले। थांदोसो। जों आबैया बन रोगागासिनो आरोना। ओंखाम संहांदो दा बिथाङा। दै गारनायाव खाफ्लांबाय। नुवाखै इन्जुरनि अबस्थाया माबायदि बायलाना दं गाइस। गोरिबसो जाहैबाय नालाय अबस्था खाराब, अबस्थाया गाज्रि जाना दं। नै इसुं न', बे न'मा न', बे आदैमोन थाग्रा न'।
आरो नैबे माइ बाख्रि बेनो नै आबैया दा आलु रुनो नागिरदों नामाथाय आलु रुहांदों नामा ए गाइस माने आङो आबैमोननावसो थायो उन्दैनिफ्रायनो आरोना टिक्लुनिफ्रायनो एकदमबारे 3 बोसोर 4 बोसोरनिफ्रायनो थायो दां आं बारा गोसोआव गैया जानो हागौ दायो आबैया आलु रुनो नायदों हाब्रु खालामजोबना दोनदो हाया गोदानसो खोनाय नालाय नै गाइस बेयाव हाया गोदानसो खोनायदो बेखायनो माने हाया एसे गोजोथो देट मिन्स समान जाथो होननानै बेयाव दै सारि होगासिनो दं आरोना दायो आबैया आलु रुनो नागिरदों नै बे दाउला दाउआ आंनि दै गाइस बे दाउला दाउआ आंनि बे दाउ फिसा माने आंनि नङा आंनि दाउ इयो आदार जाबाय दं So thank you so much जायफ्रा जोबजासिम नायबाय and then thank you very much for watching love you all next video थाबैनो लोगो मोनगोन bye bye